सारा नोंनि बिसिबाय गस्साया मानो फैनानै आंखौ बेफोरबायदि उल्था फुल्था खोथा खोनासंनो मोननांगौ? मानो खोथा खोनासंनो मोननांगौ? मानो खोथा खोनासंनो मोननांगौ? आं बिनि नखरमोन नामा हा? आं बिनि रुखाथिमोन? आंखौ मानो बेफोरबायदि उल्था फुल्था खोथा खोनासंनो मोननांगौ बियो? बुंथारगोन आङो नोंनो पारमिसन होनानै दोनखादों खोमा नोंनि बिसिबाय गस्सिखौ साला सैमा बायदि ओरैबो बेरायबाय थागोन नोङो? न'आव मा दं मा गैया जेबो थाल लाया नोङो? बिसि जागोना माखौ जानांगौ माखौ जाया जेबो थाल लाया नोङो? कन्ट्राक्ट मावनायनि नामाव ओरैबा ओरै ओंखारलांबाय थानानै मोनाबासो फैयो नोङो? साला गावनि गांसोखौ सोर मा थुनानै मा खालामलांनो नागिरदों? मा खालामलांदों सोर मा बखिलांदों बेखौ थाल लाया नोङो? फैनानै खबर लाया नोङो? साला सैमा बांद्राय? हाबाब सना नैबे लहासिंखौलाय मानो बेफोरबायदि खालामबाय थादोंब्रा? बोखादोलै बोखादो गिलायलांबाय आङो। दा बोरैबाफोर खासिया बोरैबा गोदोनायाव ब्लां बौबा मा जानांगौलै नैबे लहासिङाव। आयै अनजालि जेखौनो सना बोखादो खासिया बोखादो। गिदों हो गिदों? गोदोनाखौनो हाफ्लंथारगोन आङो गिदोनाखौ हाफ्लंनानैसो नायथारगोन आङो। हामालै गोमोस्रि मानो बेफोरबायदि खालामबाय थादों नोंलाय? आयै बेफोरबायदि खालामनाङालै। बेफोरबायदि हाफ्लंथारोबा नोंबो थैगोन आंबो थैफाथारगोनलै पुलिस केस थांनानै। नोंबो सिरिथा गादोंब्ला मिन्थिबायना? नोंबो सिरिथा नोंनि बाहागोखौ मिन्थिजोबखाथारो आङो मिन्थिबायना? नङाबा नोंखौबो खासिजोंनो खेबसेनो हाफ्लंजोबगोन आङो। मारै बेफोरबायदि जाथारगौब्रा नोंलाय? मारै बेफोरबायदि जानोसो होनदों नोङो साला? बेफोरबायदिथ' जानो गोसो गैयामोन आङो। नोंनि थाखायनो जानांगौ जालांबाय। नोंनि आखलनि थाखायनो। साला नोंनि बिसिबा गस्सा आरो नोंनि फिसाजोआ आंखौ मानो बेफोरबायदि लाजि फोनांलांनांगौ? मानो लाजि फोनांलांनांगौ हो? मानो लाजि फोनांनो मोननांगौ? सोर मोनथाय बिसोरनो? नोंनो होखाथारदोंना नोंनो होखाथारदों? आं मिथिया। आंनो दानो बिसोर लाजि फोनांनानैनो एखेबारे आंनो 40,000नि दख'ना होखाथारनांगोन। आं मिथिया दिनै रोंगौ आंनो। आयै सना जिरख'नाय जेबो नङालै आंनाव इसिबां बुरजा रां गैयाना। नों मानिफ्राय मोनो आं मिथिया। आं मिथिनो नांखाथारगौ। हाबाब गसाय बिसोर सानैया मा खालामनानै गालांखो? दाना आंहासो थाङै थुङै दाया ज'। ओइ गादामला नुदों नामाब्रा नोङो? आंबो नुफैलाखैना। नै आंबो दासो फैनानै गय हाननानै दासो फैदों। नोंनो एसे मोजाङै नायदोलै नोंनि बिसि जागोनखौ। आं हले ब्लडनोसै। बाब्रे बिराद खाथ्राथार माथो। माथो होनोब्रा गादामला आजिखालि बेफोरबायदिनो गोजाखालै गासिबो एसे एनैखौ सयज' खालामनानै बेफोरबायदि लायाबालाय माथो उफायबावब्रा गादामला। ओइ गादामला 5,000सो हरदोब्रा आंनो। आं समफोर बिर मोनबा होफिनथारगोनब्रा नोंनो फैसाखौ। होफिनमारखागोनथ'। होफिनगोन। सिख्लाफोर देरहाथारनांगौहाय जोंहा मोनथिबायना दिरुं बोनायाव। बिसिनिफ्राय बेदरखौ बांसिन मोनजाथारनांगौ जोंहा मोनथिबायना? देरहायाबा मोनजानाय नङाहाय। मोजाङै बोनानै सालाफोरखौ बिरदाव होजोबथार फाग्लिफोर। ओइ बिबारि नोंना बारा जाथारबाय। हागोन सानदों नामा सेंग्राफोरखौ हो? सिख्लाफोर जानानै हागोन सानदों नामा? आयाफोर मानो हाया जानांगौ हो? मोजाङै गाबथाखादोसो मोनथिबायना? नोंसोर बेदावलांजोबखागोन। ओइ फाग्लाफोर मोजाङै बोदे मोनथिबायना? जोंना ओरैनोबा नुबाय सेंग्राफ्रा रानख्रेब गोजाखा। ओरैबायदि बेदावलांनो बायदि मोनखाबायलै आङो मोनथिबायना? आंथ' मैया बिराद लोंनानै ना गावखौनो बिराद दुरबल मोननानै दङ मोनथिबाय? गाग्लोबहांसो मोनखाबाय आङो बैनि सिगाङावनो। आयु मोनथिबायना? ओइ गलाफि आरो थब्ल' मोजाङै बोखा मिथिबाय? जोंहा बेदरखौ बांसिन मोनजाथारनांगौ। देरहाथारनायनि खोथा दङना? थिगसे मोजाङै बोखा। औलै मोजाङै बोखा मिथिबायना? नोंसोर देरहागोन बायदि मोनखाबाय आं। नोंसिना मैदेर फिसा मासे दंना? आयु माला आंखौसो मैदेर फिसा होनखादों बियो? नोंसोरखौबा हले गारियाव गैयाहाय बोनानै बेदाव होजोबथारगोन आङो। ओइ गलाफिफोर बोथार थिगसे बो। आयौ बाला सिथोबा
फैबायमोन आङो जादोब्रा जादो दानो लाङाना आङो नोंसोरखौ दा एसे लांफागोन दा मोनाबिलिसिमाव दे गारिखौ बैथिं दोननानै फैगोन आं र' ओइ फुजा जोंखौलाय मिथिखायाहाय मिथिबायना कन्ट्राक्टर बयफोरनिफ्राय एखेबारे बेदर 10 केजिसो जाहोनांगोन बिनानै जोंखौलाय मिथिखाया हा नङा होनबा सिख्लाफोर औहाय आब' थिगखौनो होनदों आब' बिबारिया जोंहा मोनजाथारनांगौ ना गुमै जागोननिफ्राय आयौ आं मोनथियाहाय मिथिबायना बिबेनाव बिनानै जादोबा नोंसोरो आं बिनानै लायनांगौ नामा नोंसोर बिनायब्रा नोंसोर बिनाया बेलेग जायोना आयौ बाला बे दाबलाय मिनिया ओमफ्राय हनै माबा दासो फैलाबावबाय ओमफ्राय थाङै जोंनि पार्टिनि बेदरखौसो जानो फैयाखैथ' साना बेलेग गामियाव बिराद फैसा होदोंनो बियो एखेबारे गामि हाबनानै ओमफ्राय जों गामियाव खाफैयाखैबा जा गाज्रि गाज्रि दाबलाय मिनिया ओमफ्राय दा थाङै जोंनि बेदरखौसो जानो फैबावाखै बिसोरो खोनादोंहाय माबोरै उल्थां खालामबाय थायो नोंलाय खोनादोंसो होनखाथारदों आंहा सेंग्राफोर नोंस्रालाय मा अबस्था जाजोबनानै दंलै माथो बोरै बेफोरबायदि गोलैलायनानैसो दङ नोंसोरलाय मा जाखो मानो खुगा सियं सियं जाजोबनानै दङ बिब्दिसो दे नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे आङो नोंथांमोननि गामिखौल' लाथिख'लारा गामियावल' आङो हाबफैनो समाय मोनासै बैसागु समायाव बेखायनो आङो दायो हाबफैनानै नोंथांमोननो एसे माबा मोनसे होलांनो सानदों दायो मोखांजों मोखांथ' होनो हानाय नङा नोंथांमोना बैथिं दसे उनाव फैबानो जाबाय दे ओइ गुन्जेर औ सार बिसोरखौ बै आंनि गारि खाथियाव लांनानै माबा मोनसे होनानै गोख्रै ओंखारलांनांगौ दे नोंथांमोननि लाइमोन पार्टिनिफ्राय सोरबा सासे ओंखारबोयोब्लानो जासिगोन दे समायल' होथारा एसे 20,000सो बिनो सानदोंमोन आङो माबा थब्लंसो खालामबाय दाबलाय मिलिया सयथानथार माथो बे बैसागु बोथोर बे साम'खौनो थिनहरजाबाय बायो आयै माहाय मोननांगौ आङो अखाल' हाहांदोंलै बेवहायनो साम'सो खननो थिनहरलायबाय बे मनासो जानाय खामानिया साम' फिसाखौ सबायजों जानोलायनो आरो साम' फिसा मोनाबा साम' लादायखौनो खननानै लाबोनो फाग्लि जाबाय बियो आं दहायनिफ्राय नागिरगासिनो माथो प्लास्टिकसोनो जायाब्रा मा जाबावगोनलै माथो खारजोबखाबायसो खोमा माथो ओरै नागिरो ओरैबो मासेबो गैया ओरै नागिरो ओरैबो मासेबो गैया मा जाबावगोनलै सबायजों जानांगौआलाय हनै दासो मासे मोनलायबाय बेसेबा गोबाव नागिरनायनि उनाव गावहाबा मा रोंगौमोन इखो माबा थास' बिथ'रायजों नाफामजों जायोनो थास' बिथ'रायजों खानथामबावबाय नागिरफाबानो जायो आंजों साम'खौनो मैदेरासो खिबु एरफैबाय नामा आंखौलाय आबामोनथिं बिगुर नोंसो मा नागिरनानै आंखौ खिबु एरनांगौ जाखो गनजों आरो बेबो खिथुथिं सिरि फैखुमानानै हामालै आबा बेफोरबायदि हुदाखौ गार मोनथिबाय गिनाय मोनो दुब्लि बारिफ्राव ओरैनोबा दाबायदियाव नोलोबारियाव बिराद मैदेर ओंखारथारो जोंनिथिं बेवहायनो आरो नोङो बेफोरबायदिसो खालामनो नागिरबावदों जेबो नङालै आबा बोरैबा नांफ्लाङैथिंसो रायजोफोर नोंसिनिबो सोरनिबा सोरबा मैदेर फैयो नामा हो मैदेर फैयोबा हले सेसखासै मिन्थिबायना सिख्लाफ्रा गारना खाजोबखासिगोन नोंसोरखौ मेथाइबो ओंखारबावदोंसो आदानाव मैदेर फैयो मैदेरखौ आंलाय गियो होननानै सानखादो एबाराव हले जायजों हादान दङ हादाननि सेंग्राफ्रा खिन्थु सिख्लाफोर मोननाय नंला ओइ फाग्ला रोनाव फाग्ला मा रोनावबाय थादों नोंलाय गोदाव सोरावनो गावहा हाबा जाखांनायखाय मालायखौ सिहरदोंना नोङो गोदाव सोराव ओइ रायजोफोर खोनासंथाराहाय बे फाग्लानि खोथाखौ मानोलाय मोना जानांगौ जाखो हादाननि सेंग्राफोरबाबो मोनोबाल मानो मोना जानांगौ जाखो ओइ सेंग्राफोर टेनसन खालामथारनाङाहाय मोनगोन नोंसोरबो फैबाय बैसागावनो ओइ फाग्लाफोर आं साम'खौ लानानै थांगोनसाय नोंसोरबो फैदो आथिबाय था नों मा नांगौ खिबाव थुनांगौ दे हो मानो खिबाव थुनांगौ उनथिं फैनानै आफा नों आंखौ थगायाखैथ' सिदा सिदा खिन्थागोनथ' मा जाखोब्रा मा जाखो नोंथ' आफा जिबौसोना मैया नोंनाव लानजाय नुदोंलै आङो लानजाय ओंखायनो लानजाय दंना गैया होननानै एरना नायदोंमोन आं नोंनाव मा माथो देहाफ्राबो थिगानो दङ गरमबो नङा मोदाय भुतफोरसो बाबायबाय ओइ दा नंला आबा मोनथिं थ' न'आव थांसै
दै जिं बेरा जायालै फुजा नाम दोनजोबथारनाय दं नै मायावबासो गाद्लानानै फैलायबाय नामा नोङो हो आंनावलाय मालानि लानजाय नुलायखोब्रा बियो आरो बे जिबौनिसोबावनो जानाय नंलालै मा जाबाय थायो